आब' जागोन ना बिनानाव आब'सो आं गिदिर जाबाय बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिलखौबो एसे बड'फा नोगोरखौबो एसे भिडिअ सामिल खालामबाय आङो खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान ब्लग सिगांथामखौ फिन खेबसा बरायबावबाय सोरबा जोब जोब भगबाननाय महरा सोनाफोर दामुगुर इनिफ्राय दख'ना फास्रा स्राय गाननानै थांनो लागा टारगेटआव जोङो फटाफट थांबाय आरोना सोनाफोर नायलांबाय थादो जोबजासिम ब्लग्सखौहाय मेन सरकनि खाथियावनो ग्रिन फोथार होननानै बुङो आरोना आंबो मिन्थिया माने मादि ग्रिन फोथार नामानो ग्रिन फोथार खोमा आरोना ओमफ्राय बिदिनो जोंबो सोङैसो फैदों आरो मिन्थियामोन ओमफ्राय ओरैबादि मानसि बेथ' स्टार्टिंआव बारा भिर नुवाखै आंबो सानदोंमोन बांद्राय मानसि नङा होननानै ओमफ्य थाङै ए माथो सि जोमबो मेला फानदोंलाय मालाया मा बायो जोंहा सुङा पापर जि जोम ओमफ्राय फिसा दंखायो नालाय सुङा पापर लामायावनो बायनानै लानांगौ गाज्रिनि थाखाय दिगदार ना नङाबा बिरादनो ओमफ्राय माथो होनबावनो सोनाफोर नै बिराद आयौ माथो नै दखाना गिदिर गिदिर रायलायबावदों दासो मिथिदों दाबावैसो धोरोमनि जायगा नालाय धोरोमनि मिथिं आरो सोनाफोर ब्रह्म धोरोमनि मिथिं नायलांबाय थादो नोंथांमोना सोरबा फैदों जानो हागौ फैनायफ्रा सोरबा बे ब्लग्सखौ नायफ्लांदोंबा कमेन्टआव हरबानो जाबाय आंबो थांदोंमोन आब' होननानै बा आंबो थांदोंमोन होननानैहाय ओमफ्राय जिफ्राबो मोजां फानदों आरोना ओमफ्राय आंहाथ' जेबो बायनायनि टारगेट गैया जास्ट आङो मिटिङा माबायदि खोनासंनो आरो आलासिफोरा सोर फैदों बेखौ खोनासंनो होननानैसो जोङो थांदों आरो नै आवाथि सावग्रा नालाय बिफा रेडिमेड लैहोर मानसि आरोना आं माने सानदोंमोन बारा मानसि गैया आरोना ओमफ्राय सिङाव हाबनानै नायबा नुबाय ओरैबायदि दोबै मानसि ओमफ्राय बेजों सहैबाथाय माने हिमन्त बिश्व शर्मा सारा लेक्सार होखांबायमोन आरोना ओमफ्राय ओंखारबायसोमोन आरो माने फारसेथिं थांबायमोन ओमफ्राय ओंखायनो मानसिफ्रा खायफा फैबायमोन गोजाननि फैनाय ना बाब गोजाननि फैथारदों जोङो एसे एनैजों रायलायनो मोन्दों ओमफ्राय रायलायनायफोरखौ लाबाय थायासै आरोना ओमफ्राय थेवबाबो दङ ओमफ्राय माने स्टेजाव बै फारसेथिंजाय जयखौ सावगासिनो दंमोन जाहैदों जोंलाय आरो बहाथो खाथियाव थांनानै नायहैबावनो जोंना थांनायानो लेट जाबाय नालाय गस्ला उरनायखौ नायनांसिगोन आं खारलायलायनानै ओमफ्राय आलासि फैसा हिमन्त बिश्व शर्मा सारखौथ' खाथियाव नुवाखिसै नालाय माथो होनबावनो उरांजों उरायनानै थांनो ओंखारनायखौनो दसे एकदम भिडिअ खालामनानै नायबाय आरोना माने बयबो खालामदों नायदो भिडिअफोरखौ बयबो नुबाय थायाना बेफोरबायदिखौ सोरथो नुबाय थानो बबाव जोंलाय बबे जायगायाव थानाय नुबाय थानो बे गोबावजों खनसे बेबायदि मिथिं दावथिङाव उरायनायखौ नायाबालाय बहाथो नुनो ओंखायनो आंल' नङा भिडिअ खालामग्रा बयबो आरोना स' आंहाबो लागावबाय गैला जोंना फैनाया लेट जादों नालाय ओमफ्राय आंहा बिनानाव साबसक्राइबार लोगो मोनदों आरोना माबानि रौथानि आंनि लोगो मोननानै गोजोनलायबाय आरोना आंबो साफा सानै बिदि ओंखारहांबाय आंनाबो मोजां मोनो आब' जागोन ना बिनानाव आब'सो आं गिदिर जाबाय बिनि भिडिअखौ नायबाय थायो इन्टारेस्ट जायो आरोना खोनादों रायजोफोर नायनानै हो मोजाङै रौथा ओमफ्राय थांसै दा थांसै ओंखामफ्रावबो जाखो इयावनो जाबाय जोंहा लेट जाबाय फैनाया बारा नुवासै उरायनायखौल' एसे नुलांबाय आरोना जोङो ओमफ्राय बुरजा ज' फैखादों दा बुरजा बासाव फैदों थांदो दे दे बारा इलु इला नुवासै फैनाया लेट जाबाय जोंना बे उरायनायखौल' एसे नुबाय आरोना ओमफ्राय जग्य होगासिनो दङ बेहाय सिङावहाय बेखौबो खाथियाव थांजाया बिराद भिर उन्दैया ओमफ्राय बिराद दिगदार ना आंना मोजां देखायनो सानदोंमोन आङो गैला आरोना जाजोबाखिसै थ'दो दे आं बै लामायाव थागोन नों थांदोल' आसोला दिनै आर'नाइ लालायनानै फैदोंमोन आरोना फट' लानो सानदोंमोन ओमफ्राय बेबो टाइम मिलायला दे आं बेयावनो थागोन नों दोबै मानसि आरोना रावबो बेलेग गैया होनजायो जोंनि बर' गोजा बिराद समायो आरोना गुफुर गाननाय साफा धोरोमनि एकदम मिथिं आरोना जेरै नायो ओरैनो दख'ना सादा मोजां धोरोमनि मेथाइ खोनाबा जेबो फालतु खोथा बुंनो गोसो जाया आरोना थांफिननोसै जोबस्रांबाय मानसिफ्रा सोरबा दख'ना बायदों सोरबा फिथाइ सामथाइ मा फानदों बायगासिनो दं आरोना जोंनानो फैनाया एसे लेट जाबाय बाजारावबो थांबायना मोजां मथन मिन्थियाखैमोन जोङो एसेल' मैया बिफाया निउसाव नुदोंमोन जाहैदों ओमफ्राय जै मिन्थिबाय फैबाय आरोना जोङो गावनि मानसि एकदम बहुद जायगानिफ्राय फैदों जों ओरैनो सोंबायल' सोंनायखौ बोरै भिडिअ लानो नङा होमबा उदालगुरि मा फैदों नोंलाय बिफा उदालगुरि चिरां बाक्सा रौता माबा माबि बहुद जायगानिफ्रायनो फैदों आरोना
बिराद गिदिरमोन मालाय स्टेजावसो जैग' सावबाय थालायलायदों आरोना गिदिर गिदिरफोर पुर'हितफोर बिसोरो ओमफ्राय जों गोजाननिफ्राय नाहरबाय सिङावबो थांनो हायाना जोंना उन्दै मानसि लानानै बिराद दिगदार जोङो थांनोसै आरोना दा नै दाबो मानसिफ्रा दङ थांगा कुपन टुपन होनानै जानाय मानायबो होदोंनो आरोना ओमफ्राय जोंहाथ' खाथिनि मानसि मा जाबावनो कुपनबो गैया जाहैबाय जोंना नै एकदम नायनो लुबैथारनानै फैदों आरोना जों दहाय बाजाराव थांनाय समावनो मा गुफुर गुफुर ड्रेस गानै गानै बहाय मा जादों बिदि सानदों आरो ओमफ्राय फैफिननाय समाव थानो हाथारनि सोंदों बिफाया ओमफ्राय सोंनानै बिदि बिदि मिटिं जादों होनबाय ना आं मैया निउसाव नुदोंमोन होननानै एकदम जोङो फैथारबाय आरोना मोजां मोननानै ड्रेस सोलायनानैहाय ओंखाम जानानै थाब थाबनो गोजाननिफ्रायल' नुहुरबाय हेमन्त शर्मा सारमोनखौबो ओमफ्राय खाथियावथ' नुवाखसै नै दाबो दंबावो नै मिटिङा दाबो एसे एसे सोलिगासिनो दङ ओमफ्राय मानसिफ्रा थांहांबाय आरोना आलासि गिदिराबो थांबाय नालाय अलमस्ट जोब्बायानो होनजासै मिटिङा ओमफ्राय लामा सेराव नालाय सोनाफोर नै बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिलखौबो एसे बड'फा नोगोरखौबो एसे भिडिअ सामिल खालामबाय आङो आदसा जाय जाय नुवाखै नायनो हागोन आरोना जाय जाय नुबाय क'क्राझारथ' नुखाबायानो नै बेबायदि दङ आरोना सोनाफोर सिङावबो लाहैगोन दे आङो एसे प्रमद बर' सार हाग्रामा सार बिसोर थाग्राफ्रालाय आरो माथो बेजों हाबलांबाय नै मानसिफ्रा बे मिटिंनिफ्राय फैयै फैयै बेयावनो मालाय फट' खेबजालायगासिनो दं आरोना बयबोथ' बेफोरखौ नुबाय थायाना क'क्राझारनियाल'सो बांसिन नुबाय थाबाय आलदानियालाय बोरै नुबाय थानो फै बेबायदि क्लिन आरोना चिपफोर थाग्रायालाय क्लिन नङाबालाय आरो माथो र' नै इदि स्टार्टिंआव बेबायदि मा सना एसे हाबनानैनो नैबे पाब्लिक कार पार्किं दंखायो मालाय जेबो सिन्था गैया गोजान गोजाननिफ्राय बायदि बायदि पारमिसन लानो फैनाय लोगो हमनो फैनाय थायोना सारखौहाय ओंखायनो बेयाव आरो दोनखादों आरोना बेबायदि पार्किं आंबो सिगां खननैल' फैदों बेबो ओरैनोसो आंना जेबो खामानि गैया नै बेबायदि डेक'रेट खालामजोबनाय आरोना थ' माथ' बिथाङाबो फैफेराखैना सिबाय जोंना ओंखायनो बिफानि लानजायसो जोंना आयौ नायलाय खालामफाथारबाय एसे नायलांसै आरोना जोंबो जायगायाव थायोबाबो फैबाय थायाना बेफोरबायदि जायगायाव बोरैथो फैनो ना खामानि गैयाबा जेनेबा ओमफ्राय आंबो खननैल' जादों ओंखायनो एसे ओरै नायलांसै नोंथांमोनजोंबो सेयार खालामलांसै आरोना बिबार बागानफ्रा बिदि जानानै दं आरोना ओइ लेथो हेड अफिसा बेनो जाहैबाय थाला होनानैसो दोनो नै फिसाजोआनो अयथासारलै आंना एकदम मालाय गारि मटर आनलिमिटेड है प्रमद बर' सार फैनाय समाव केमेरायासो अफ थानांगौना आंना थिग थाक हाबफैबाय आरोना बे ब्रह्म मिटिं जानायनिफ्रायनो हाबफैनायजों ओमफ्राय आंहाबो केमेराखौ दसे अफ लाथ'नायजों आरोना इलाय इफोरनि जुनैनो दसे अफ लाथ'नांगौ जायो थ' क्लिन जायगा आरोना ओरैनो बिदि ओरैनो हाबनो होयोना होआथाय होयो खोमालै ना होयो मानो होआ जानो पाब्लिक सार्भेन्ट जखन मानो हाबनो होआ जानो आरोना ओमफ्राय आं खनसे ना खननैल' फैफेरनाय जायाखै नै ओरैहाय जोंनि बर'नि दल दामनाय आरो बागुरुम्बा मोसानाय स्टेटु दं आरोना बेनो हा मालाफोर गाननाय मालाबा होनबा अबाव जाबाव नागिरदों बेबायदि आंहा बेबायदि दख'ना जरासे बायनानै दोननांसिगोन बायना होलांदो आरो माथो गुफुर जान्जि हमलायनांगौ बेबायदि थ' बिदि गाव मोजां मोनथारदों गुफुर सादा आरोना गैया आंनाव आं बिदि मिथिं दावथिं ओमफ्राय जोंना फुजा आरिबाबो बिदि गुफुर गानलायलायाना जोङो ओंखायनो गैया आरोना आंनावहाय आरो आं बायनायबो जाया गुफुर ब्लाउस दंमोन बेखौनो गाननानै फैबाय आरो आंहाबो रिल्स बानायदों मालाय बिनानाव मोनहा हनै आंबो सिनाया आरोना ओमफ्राय बिदि दङ नै थेंक्स गोजोन्थों लिरनाय दङ आरोना ओंखारफिनबाथाय बिदि नुयो जाय थांलाय फैलाय खालामो बेथ' सिन्था गैला नुखाजोब्बाय बाट आं एसे सेयार खालामबाय आरो सोनाफोर ओमफ्राय सिंनिखौथ' बहा खालामहैबावनो हानो थाङाखिसै आरोना बिराद गारि गिदिर मालाय मिथिं दावथिंनि मानसिफोर दंफैयो जोंबो ओंखारलांनोसै नै ओइथिं हाबनाय ओरै ओंखारनाय थांसै आरोना जोंबो बिराद दिगदार गथ'आ बाब्रे पापा थायो नै एम्फौ फिसासो
रावबो सामलायनो हाया बेखौ ना बिफा ना बिमा बाब्रे बाब गाखोयो ना बामजायो ना बाजायो मा भिडिअ लानो मा मोजां भिडिअ लानो थांसै जोङोथ'